गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि थान्दै जख'न्थाइनि गासै बुहुमनि बर' रायजो राजाफोरनिसिम आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ अनसायग्रा साफ्रोमबो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरनिसिम आङो गाहाम हामलायनायखौ आङो बावहरग्रोबाय आरो बे जथुम्माखौ खुंफुंनांगौनि थाखाय जाय बिथांमोना दिनै देहायै मोदोमै बा साननायजों बा लजिस्टिकेलि जायफोर बिथांमोना दाब दाब जायगानिफ्राय बा ओनसोलनिफ्राय सापर्ट खालामहरबाय आङो गिबियावनो बिथांमोननो आङो रोजा रोजा आङो साबायखरखौ बावहरग्रोदों आरो दिनैनि बे 2 फेब्रुवारिनिफ्राय जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थान्दै जख'न्थाइ नै दहाय फुंनिफ्राय बेखेवनाय जिफोर हाबाफारि जे आलासि जिरायसालि बा डेलिगेट हल बेखेवनाय बा जिखिनि जोंनि एग्जिबिशन हल बा गुबुन गुबुन बे बेखेवनाय हाबाफारिया दहाय फुंनिफ्राय जागायबाय आरो दायो डेलिगेट्सफोरनि जिखिनि रेजिस्ट्रेशन बियो दसे उनाव बियो स्टार्ट जासिगोन 12टानिफ्राय आरो बेवहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि लिटारेरि कम्पिटिशन डिबेट कम्पिटिशन आरो बेवहाय स्पर्ट्स कम्पिटिशन कालचारेल कम्पिटिशन बे हाबाफारिफ्रा दिनैनिफ्राय जागायगोन आरो जे जोंनि डेलिगेट सिटिं बियो मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय बियो जागायगोन दिनै बे जथुम्मानि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव बर' हारिखौ रैखाथि थामोन्था आरो जौगाथायनि नोजोर आरो थांखिजों गेरेमसा हारि खालामनांगौनि थाखाय आरो खौसेथि खालामनांगौनि थाखाय आरो फारफ्रोमबो बिथिङै जौगासार खालामनांगौनि थाखाय जिखिनि थांखि बिथांखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ सिङाव दोननानै जिखिनि खामानि मावनांगौ बेनि थाखाय डेलिगेटआव मोजांथारै सावरायनायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव गोबाव सम बर' हारिखौ रैखाथियै लांनांगौनि थाखाय बा फारफ्रोमबो बिथिङै जौगानांगौनि थाखाय थांखि रनसायनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामदों गासै बेवहाय सारा आसामनिफ्राय आरो आसामनि बायजो जेरै जोंना वेस्ट बेंगल स्टेट कमिटि दङ आरो जोंना शिलं इउनिट कमिटि दङ आरो दिल्ली इउनिट कमिटि बा चन्डीगढ़ इउनिट कमिटि बेबायदि बायजोनिफ्रायबो जोंनि हादरनि सिङावनो थानाय दाब दाब जायगानिफ्राय जोंनि डेलिगेट्सफोरा बाहागो लाफैगोन गासै नियार एबाउट 4000 डेलिगेट्सआ बेवहाय बाहागो लागोन मैखोम मोनसे डेलिगेट सावरायनाय जागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे जारिमिन आं नोंथांमोननो गोसोखांहोफिननो लुबैदों जे 2006 2006आव बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे जथुम्मा जादोंमोन जे जथुम्मानि गेजेरजों इयार अफ एजुकेशन बेबायदि मोनसे थांखि लाबोनानै सारा बर'फोरनि गेजेरावनो सोलोंथाइनि थाखाय जावरिखांनायनि मोनसे हाबाफारि मावनाय जादोंमोन आरो नेक्स्ट बेबायदिनो 2007आव क्वालिटी एजुकेशन मिशननि मोनसे थांखि लाना फैनाय जादोंमोन जायजों बर' मिडियामनि सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय बर' हारियाव सुबुं सम्पद दानांगौनि थाखाय बा बर' हारिनि सोलोंथाइनि थासारि दानांगौनि थाखाय दिनै खामानि मावै दिनै मावबोबाय थादों बेखिनिजों दिनै इमप्रुभमेन्ट फैयाखै नङा एसे फैदों दा बेबायदिनो फैबाय थानाय समाव जे बर' हारिखौ गेरेमसा खालामनांगौनि थाखाय आरो बर' हारिनि फारफ्रोमबो बिथिंनि रैखाथि आरो थामोन्थानि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे जथुम्मानि गेजेरजों मोजांथार थांखि लाबोनो हागोन जे थांखिखौ आसा खालामनानै दिनै बानजाय आफादनि मानगोनां बिबानगिरि बिथांमोन बा ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना दिनै मदद खालामदों बेनि थाखाय जोङो बे जथुम्मानि जाफुंसारनायखौ जोङो नेनानै दङ आरो गमामायैनो बियो जाफुंसारगोन आरो बेबायदिनो गाबोनबो गोबांथार बेबायदि सोलोंथाइ बिथिङै डिसकासन दङ सेमिनार आरो एन्टारप्रेनियर बेबायदि मोनसे सेमिनार बेबायदि दङ आरो समफोर 4 तारिखआव अपेन मिटिं दङ जे अपेन मिटिङाव डक्टर समुद्रगुप्त कैचेप जाय बिथाङा नागालेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै लादों आरो बेवहाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लागोन आरो स्पेशल गेस्ट हिसाबै मानगोनां बिटिआरनि सिएम दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बिथाङा प्रमद बर' बिथाङा बाहागो लागोन आरो बेखेवगिरि हिसाबै बर' थुनलाइ आफादनिनो मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि सार बिथाङाबो बाहागो लागोन बेबायदि गोबां आलासि बर'नि माहारियारि आफादफोर बा गुबुन गुबुन आफादफोरनि बा गुबुन गुबुन हारिनि दैदेनगिरि बा सुबुं सम्पद बिथांमोना बाहागो लाफैगोन दा बेखायनो दिनै जिखिनि मोनसे रंजानायजों दिनैनि मोनसे जथुम्मानि गाहाम हामलायनायखौ हास्थायनानै जाफुंसारनायखौ हास्थायनानै फिनि आं बानजाय आफादनि जानानै जथुम्मानि जानानै आं रोजा रोजा साबायखर बावदों आरोबाव मोनसे फोरमायबावनो लुबैदों बेवहाय हारिमु आफादनिबो बेवहाय मोनसे जथुम्मा दिनैनिफ्राय जागायगोन बिथांमोननि जथुम्मायाबो गाहामै गाहाम जाफुंसारथों बिथांमोनाबो बर' हारिखौ हारिमु बिथिङै जेरैबायदि जौगानायनि बा सिनायथिनि थाखाय खामानि मावनो लादों बिथांमोननि हाबाफारियाबो जाफुंसारथों बेखिनिखौनो आङो फोरमायो गोजोन्थों दिनै 56थि दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जख'न्थाइया जागायबाय दा बे दिनै थान्दै जख'न्थाइयाव
जोंहा गलाघाट जिल्लानि तेलिसालि होननाय जे ओनसोलाव दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों जागायदों। दा बेवहाय जिखिनि थासारि फैनानै नुफैबाय जोबोर गोजोनथाव आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जि गलाघाट ओनसोलनि रायजो राजाफोरनि जि मोन्दांथि बियो गोदो गोदायनिफ्रायनो दङ। बर'नि गोबां जारिमिन हयथ' गलाघाट जिल्लायाव दिनै जों मोनदाङो। दिनैनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जिखिनि जख'नथाय दिनै खुंनो लादों बेवहायबो माखासे थांखि निस्सय हाबनानै दङ। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गिदिरथार हाबाफारिखौ खुंनानै होनायनि थाखाय आं गलाघाट जिल्लानि साफ्रोमबो बर' सुबुंफोरनिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि मोनसे सिनस्रि। दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों दिनै सानस्रिनि गेजेरजों दिनै हारिया आवगायगासिनो दङ। आरो गलाघाट ओनसोलनि साफ्रोमबो बर' सुबुंफ्रा दिनै बर' माहारिखौ जौगासार जाहोनायाव आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोख्रोंनिख्रुइ गोख्रोंसिन खालामनायाव दिनैहाय गोबां बिहोमा दङ आरो बे बिहोमाया अरायबो थालांगोन होननानै जों मिजिंथिदों। आरो गलाघाट ओनसोलनि माखासे जिखिनि जौगालु खामानिफोर दङ दा निस्सय नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि जख'नथायनि गेजेरजोंबो हयथ' बेवहाय माखासे फोसावजागोन। मानोना बेवहाय जोङो मानगोनां आसामनि मुंदांखा जोंनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेवहाय बाहागो लागोन। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा जोंनि बयनिबो सिबिजाथाव प्रमद बर' सार बिथाङा बाहागो लागोन। गमामायैनो जों बे जख'नथायनि गेजेरजों बे ओनसोलाव आरो बर' माहारिनि गेजेराव गोदान आरो माखासे सानखांथि आरो सानस्रि आरो गोहो जोङो सोरजिबावगोन होननानै मिजिंथिनो हायो। फरायसा आफादा गाव मोनसे उदांस्रि गोनां मोनसे संगठन। दा बेवहाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बिबानगिरि हिसाबै फरायसा आफादाव खामानि मावबोनाय हिसाबै फरायसा आफादा दिनै हारिनि मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावगासिनो दङ। फैबाय थानाय समावबो हारिखौ मुलुग दरबारसिम गायसननो थाखाय गोख्रोङै खामानि मावनायखौ जों मिन्थिगौ आरो बेखौ गोख्रोंनिख्रुइ गोख्रोंसिन खालामनायखौ जों बयबो लुबैयो। WCनि जिखिनि आबुं मावफुंथाय निस्सय लासै लासै जागोन। जिहेथु बियो सरकारनि गेजेरजों सामलायजायो। दिनैहाय आसाम सरकार दङ, BKWCआ गावनो मोनसे काउन्सिल। दा बेनि गेजेरजों जिखिनि जोंनि बिटिआर रेकर्डनि गेजेरजों जिखिनि पावार एन्ड फांसन जोंहा दङ दा बियो दिनैहाय लासै लासै थांगासिनो दङ आरो जोङो सरकारनि मोनसे बाहागो हिसाबै BKWCनि मोनफ्रोमबो पावार एन्ड फांसनफोरखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन मावफुंजानायखौ जोङो जोंनिफ्राय लुबैयो आरो बेखौ फैबाय थानाय समावबो जों सम आरो खाबु नायनानै बेनि जिखिनि दाबि बे दाबिफोरखौ जोङो अरायबो लाखिलांबाय थागोन।